हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार आरो रंजानायनि बाथ्रा फोरमायना होनो नागिरदों। दा बे जागोन नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ अदेबानि जे जोंनि आसामाव मोनसे गोदान रपवे बेखेवनाय जाहैबाय। बेखौ जोंनि गुवाहाटीआवनो बानायनाय जादों। दा बेनि सोमोन्दै डिटेल्स नोंथांमोननो गासैबो गुदि खिथानो नागिरदों जे बेयाव बेसेबां रां लागोन, बबेनिफ्राय बबेसिम, बेफोरनि बादै नोंथांमोना मिथिगोन। जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जाजोबगोन। दा रंजानायनि बाथ्राया बेनो जाहैबाय, जोंनि आसामाव गुबुनावसो जों नुयोमोन बा गुबुनावसो जों थांनानै बेनि रंजानायखौ लाहैनो हायोमोन। दा बेखौ जोंनि आसामावनो, जोंनि रायजोआवनो मोननो हानाय जाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो दा बेखौ पाब्लिकफोरनि थाखाय हगारना होदों, बेबो जोंनि थाखाय जोबोद रंजानायनि बाथ्रा जानानै फैदों आरो। दा रपवेखौ बर'आव जों मा होनना बुंनो, बिनि लामा मोननाय जायाखै, सोदोब नागिरनानै मोननाय जायाखै। दा जेखि जाया बेयो थारनि गेजेरजों दावबायनायनि मोनसे सुबिदा आरोखि। दा बेखौ नोंथांमोना नायनानै जोङो हमनो हानाय जाहैबाय। दा बेयाव माबेनिफ्राय फैगोन, बबेनिफ्राय बबेसिम थांगोन, बेफोरनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जागोन। दा फार्स्टआव गोसोआव लानो गोनां बाथ्राया बे स्टुडेन्टफोरनि थाखाय। दिनै बेखौ बेखेवदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मन्त्रि बिथां सिद्धार्थ भट्टाचार्य बिथांमोना बेखौ बेखेवनानै होनाय जाहैबाय आरो बेयो सोलिसिगोन। दा बेयो बेखेवनाय डेटआ जाहैबाय दिनै 24 आगस्टआव बेयो जादों। जिहेतु बेखौ जोङो जोबोद गोसो होनो गोनां जागोन। बे आसामनि इन्टारभिउ मोनफ्रोमावबो बेयो कमन जागोन। कारेन्ट एफेयार्स हिसाबै बेयो फैबाय थासिगोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बेखौ सुइजारलेण्डनि टेक्न'लजिजों बानायनाय जादों होनदों, जेरै जोबोद आपडेट आरोखि। दा बेनिफ्राय बियो फानबाजारनि कसारी गेटनिफ्राय गुवाहाटीनि साहा थानाय अदेबानि सा गुवाहाटी होननानै बुंदों, सा गुवाहाटीनि दल गोबिन्द टेम्पलजों बियो फोनांजाबगोन होनदों। थांलाय फैलाय मोननै जायगाया बे। दा बे फोनांजाबनाय जायगायाबो गोसोआव लानो गोनां जागोन। दा बेजों गासै 30 दावबायारिफ्रा गाखोनो हागोन होनदों आरो 30 गाखोनो हागोन पेसेन्जारा। बेनिफ्राय बेवहाय 2 अपारेटर थागोन। अब्ला 2 आरो 30, 32 जाहैबाय आरो 32 मानसिया बेयाव गाखोनो हानाय जागोन। गोलावाबो बेयो 1820 मिटार, अर्थात होमबा बेसेबां जागोन, 1 किल'मिटार 820 मिटार जाहैबाय आरो 2 किल'मिटार जाहांहां जाहैबाय। दा बेनिफ्राय बेखौ दावबायनायाव खुब खमावनो सौहैगोन आरोखि। 7 निफ्राय 8 मिनिटनि गेजेरावनो सौहैगोन होनदों। मालाबा 7 मालाबा 8 मिनिट बेफोरो जागोन आरो आगा फासा। दा बेखिनि समावनो सौहैनो हानाय जागोन मोनसेनिफ्राय मोनसे बोरिसिम, बुरलुंबुथुर दैमानि गेजेरजों। दा जायखौ हा लामाजों थांब्ला 1.5 घन्टाहालागै सम लानो हागौ होनदों। गिदिंनानै थांनाय जाहैबाय नालाय 1.5 घन्टाहालागै सम लानाय जागोन होनदों। नाथाय बेखौ 7 निफ्राय 8 मिनिटनि गेजेरावनो बेखौ सौहैनो हानाय जासिगोन आरो। दा बेजों खनसेल' थांब्ला बेसेना जाहैबाय 60 रां। खनसे थांबाय आरो फैफिनलाबा 60 रां, बे टिकेटआ 60 जासिगोन। ओमफ्राय थांनानै आरो बेजों फैफिनगोनबा, थांलाय फैलायनि टिकेट दाननानै लांखायोबा बेयो 100 थाखायाव जागोन होनदों। 10 थाखा 20 थाखायानो खम जाबाय आरो 20 थाखा खम गोलैसिगोन थांलाय फैलाय। होमबा जोबोद सुबिदा, साफ्रोमबो बयबो थाबायनो हानाय जायो। दानि दिनावहाय 60 बा 100 थांलाय फैलाया गोबां नङा, बांद्राय गोबां नङा। आरो बेखौनो नायखादों होनदों बिथांमोनहा, जाहाथे बयबो अर्डिनारि जोबथानाय सिटिजेनफोरा दावबायनो हायै नोगोरारिफ्रा साफ्रोमबो खाबु लानो हानाय जायो। बेखौनो बिथांमोना नायदों होनदों सरकारा। दा बेखौ फ्राय फुंनि 8 बाजिनिफ्राय बेलासिनि 6 बाजिहालागै बेखौ सालायनायनि खोथा होदों। दा गोदान जिहेतु बेखौ होदों आरो खोथाखौ। बेनिफ्राय बेयो मोनायाव सोलिथ'नाय नङा। मोनायाव जुदि सोलिनांगौबा बेयो गुबुन माबा मोनसे मडिफिकेसन खालामनांगौ जानानै फैगोन होनदों। दा बे लासै लासै जालांनो हागौ। दा बिगिनिं हिसाबै बेनो सोलिगासिनो थागोन आरो। बेनिफ्राय टाइमाबो सोलायलांनो हागौ। नोंथांमोना बेखौ एडजास्ट खालामबा जानाय नङा, बेयो सोलायलांनो हागौ बेयो लासैनो। दा जिहेतु दिनै बेखेवजेननायसो। दा बेनिफ्राय बेखौ लुनायाव खरसा गासै 52 कौटि रां बाजेटमोन होनदों। दा बेजों लुफुंनो हानाय जाहैबाय। आरो आसा खालामो बेनिफ्राय आरो साबसिन जालांबावगोन जोङो, जाहाथे जोंना नांगौसो जेसेबां हायो मोजां। आरो दावबायारि बिथांमोना साफ्रोमबो बेयाव जोङो गुवाहाटीयाव थांबाथ' गाखोहैखानो नांखासिगोन, बयबो साफ्रोमबो गाखोहैखासिगोनानो। आरो बेजोंनो लोगोसे बयनिख्रुइबो साबसिन सुबिदा मोननाया जाहैबाय बे सा आरो खोला मोननैनि नोगोरारिफोर आरोखि। सा आरो खोला कामरुप मोननैबो, बा गुवाहाटीनि मोननैबो, बे थांलाय फैलायनि सानफ्रामबो जाय आप डाउन खालामनांगौ, बिसोर जोबोद खस्थ' मोनोमोन गिदिं थांनानै। दा बिसोर सानफ्रामबो जागोन आरोखि। दा गोजाननिफ्राय बे दावबायहैनायफ्राथ' जेबो नङा, खनसेल' रंजाहैनाय बेबो। नाथाय नैबे मोननै फारनै बोरिनि दावबायारिफ्रा बिराद मोजां सुबिदा जानानै फैबाय आरोखि बियो। दा बेखिनि। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङावबो खिन्थाना होनाय जाबाय। आसा खालामो साफ्रोमबो बिनि गाखोनो लुबैनायखौ बा बेखौ गाखोहैनो थांगोन। एसेनोसै, गोजोन्थों।